हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो दिनैनि दिनाव प्रमद बर'आ आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव दिनै प्रमद बर'आ प्रटेक्शन होदों प्रहिबिटेड होदों नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'नि माखासे सापर्टारफोर दिनै बुंदों बिथांमोना दिनै बनसुआ दिनै भाइराससो होननानै बुंदों नाथाय बिथांमोना जुदि बिटिआर रेकर्ड खालामनानै बर' रायजो राजानि जौगानायनि खामानि मावदोंमोनब्ला दिनैसिमबो मानोथो जेबो खामानि मावनो हायाखै आरो बिटिआर रेकर्ड जानानै जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसनासो दिनैनि दिनाव डिस्ट्रय जादों बियो रोखा नाथाय बिथांमोननि खोथाया मोनसेबो लाजाया आनएक्सेप्टेबल बिथांमोनखौ फोथायदोंमोन ट्रास्ट खालामदोंमोन बिलिभ खालामदोंमन दिनैसिमबो जेबो सोलायनाय गैया अलमोस्ट 2 इयार्स रानिं जाबाय नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'नि माखासे सापर्टार्सफोर दं बिथांमोना बुंदों भाइराससो बनसुआ जाथिनि जेबो मोजां खामानि मावनो हाया होननानै दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव क्रिटिसिजम खालामदों दिनैनि दिनाव प्रमद बर'मोन बायदि दैदेनगिरि एबा लिडार थानानै दिनै बर'नि समस्याया दिनै मानो जोबाखै बिटिआर रेकर्ड जानानै मानोथो दिनै जोंनि स्कुलफ्रासो दिनै सेजानो नागिरगासिनो दङ दिनै मोनसेबो जोंनि बिटिसिआव माने नन प्रभिन्सियेलाइजेशन स्कुलफोर दं बेफोरो दिनै प्रभिन्सियेलाइजेशन जानायनि लामायाव गैया दिनै रोखा दिनै फोरोंगिरिफ्राबो दिनै सापर्ट खालामदोंमोन गावसोरखौ माबा मोनसे सुबिदा होगोन साननानै नाथाय फोरोंगिरिफ्राबो दिनै खुद्रिसारदों मानो दिनैनि दिनाव बे बिटिआर रेकर्डजों जोंनि बर' रायजो राजाया गोजोननाय गैया स' दिनै रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां दिनै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय एबा सेपारेट स्टेट एबा स्टेटफोरनि थाखाय दिनै बनसुआ दिनै कन्टिनिउ खालामनो ओंखारबोदों बर'नि जि सिमां आरो जि थामोनथा दं बेखौ रैखा खालामनो थाखाय दिनै बनसुआ आवगायबोदों बाट दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बुंदों बनसुआ जोंनि बर' रायजो राजानि थाखाय जेबो मोजां खामानि मावनो हानाय नङा होननानै बुंदों आरो बड'लेण्डआ जोंनि बर' रायजो राजानि थाखाय दानि दिनाव इम्परटेन्ट नङा होननानै बुंदों नोंथांमोना बुंदोंमोन गोदो क्राइटेरिया दङ बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ होननानै बुंदोंमोन नाथाय नोंथांमोननि क्राइटेरिया एन्ड पलिसिया दिनै बिटिसिआव प्रमद बर' सरकार दाखांनायनि उनाव दिनै नोंथांमोननि क्राइटेरिया एन्ड पलिसिया गोमाबाय नामा सिगां सरकार दायैनि सिगां पलिसि एन्ड क्राइटेरियाखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव मानो पाब्लिश खालामाखै दिनै बिटिसिआव नोंथांमोना पावार मोननानै दिनै बर'नि सिमांखौ बर'नि जि सिमां आलादा रायजो बे सिमांखौ बे बड'लेण्डनि जि सिमां दंमोन बे सिमांखौ बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंनो जोबजोब्बाय होननानै प्रमद बर'आ जायनि जाहोनाव फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सलुसन साइन खालामनानै फैदों आरो मोनसेल' खोथाखौ सोंगोन दिनैनि दिनाव प्रमद बर' दम दङब्ला दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनो ससियेल मिडियायाव बुं मिटिं खालामनानै खिन्था शेयार खालाम मानि थाखाय दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव मानो साइन खालामनानै फैया बेखौ रायजो राजाफोरनो गुवारै क्लियारिफिकेसन हो जायनि जाहोनाव दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन नोंथांमोननि थगायनाय नोंथांमोननि दिनै रायजो राजाफोरखौ हाद्रि बाला सारथेनानै गावसिनि लाबा लाब खालामनायनि थाखाय दिनै रायजो राजा दुखु मोनदों जायनि जाहोनाव दिनै निउ अर्गानाइजेसन एबा बनसु जोनोम जादों बर'नि सिमां थामोनथा आरो रैखाथिखौ बिथांमोना साननानै दिनै फिउचार जेनेरेसनफ्रा फैनानै दिनै आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि सिमां नुदों नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'मोन बायदि सासे दैदेनगिरि एबा लिडार जानानै सासे नेसनेलिजम लिडार जानानै प्रमद बर'मोना दिनैनि दिनाव इनकारेजमेन्टसो होनांगौ थुलुंगा होनांगौ नाथाय प्रमद बर'आ दिनैनि दिनाव बड'लेण्डनि सिमां नुनानै जेबो लाब गैला होननानै दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बुंदों बिदिब्ला जोङो दिनै बुंनो हायो अबियासलि बुंनो हायो प्रमद बर'नि जि आलादा रायजो बड'लेण्डनि सिमां सुजुनायमोन बे सिमाङा माने गाव जेब्लासिम माने बिटिसिनि चिफ जाया अब्लासिम बर' रायजो राजाफोरखौ लानानै गेम गेलेबाय थागोन एबा आन्दालन खालामबाय थागोन आं जेब्ला बिटिसिनि CEM जागोन अब्ला आङो बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामनाय नंला एबा आङो राजा जानो मोनोब्ला आंनि बड'लेण्डनि सिमांखौ आङो फोजोबसिगोन एबा जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर'आ दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सलुसन साइन खालामनानै फैदों लाजिनो रोङा दिनैनि दिनाव बर'नि सिमाङा जोब्बाय होननानै दिनै बिसोरो बुङो पिस एन्ड ट्रेंकुइलिटि बुस्थुआ जोंनि ससाइटियाव फैबाय होननानै बिथांमोना बुङो बाट स्टिल देयार इज नो पिस इन आवर ससाइटि प्रमद बर' बिथांमोना दिनैनि दिनाव बुङो माने माब्लाबा 6 मासनि गेजेराव मावफुंगोन माब्लाबा 6 दाननि गेजेराव मावगोन होननानै बिथांमोना बुङो नाथाय दिनैसिमबो बिथांमोना जेबो स्ट्रंलि इनिशिएटिभ लानानै खामानि मावनो हायाखै स' दिनैनि दिनाव बनसुआ आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सिमां नुदों आरो आं बे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाखौ आपिल खालामो नोंथांमोना जेसेबां हायो सापर्ट खालाम आरो जायनाव माने बर' हारिनि थै गैया ब्लाड गैया दरखार गैया सापर्ट खालामनानै जिरायनानै सिरि था आरो जायफोर बिथांमोना दिनै बड'लेण्डनि सिमां दं आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनायाव जायफोर बिथांमोना दिनै गोसो गुदुं बिथांमोना कन्ट्रिबिउसन खालाम पार्टिसिपेट खालाम आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायो थेंक इउ